खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आङो नैबे फंनैसो खोथाखौ बुंथिनानै होनो होननानै नुजाफैनाय जाबाय। नोंथांमोनहा गोबां मानसियानो भिडिअ खालामदों आंनि सायाव, आंनि न'खरनि सायाव, आंनि फेमिलिनि सायाव। बे न'खरखौ सिफायनो होननानै आं माब्लाबाबो सानामोन, नाथाय दिनै बियो गासैखौबो सिलिंखार खालामजोब्बाय। बिसिखौ थांनानै थानायनि आं बे हौवाजों रायजो जानो हानाय नंला। दिनैसिम बियो आंखौ दोगो दोगो खालामनानै ससियेल मिडियायाव फाननानै बियो आंखौ दिनैसिमबो सान्थि थानो होआखै। नों नामावल' फिसाय दै, नों नामावल' फिसाय। खनजिता फिसाय थग्रोन ना मा होनो, गावनि हिनजावनि मान सन्मान फाननानै जाग्रा, गावनि हिनजावनि देहा सोलेरखौ फाननानै जाग्रासो नों, गुन्दासो नोङो। हेलौ लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि सेराव फिन खेब मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आं लोगोफोर। थ' लोगोफोर, दासान्दि नोंथांमोना नुगासिनो दङ ससियेल मिडियानि दारै बा फेसबुकनि दारै गोबां भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। थ' जायनि थाखाय भाइरेल जादों नोंथांमोना मिथिखाबाय बे आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै। नङाब्ला लोगोफोर, दिनैनि दिनावहाय कनजिता बर'आहाय न'खर गारनानै गुबुन जायगायाव थाहैबाय रुम भारा, माने गावनि भाइरेलनि जाथायखौ लानानै, माने न'खराव दाङाबाजि जानायजों दुम दाखाल जानायजों लोगोसे बिथां गावनि हौवा बा फिसाया थग्रनाहाय गावनि बिसिनिनो गाज्रि भिडिअ, गाज्रि फट'स बेफोरबायदिफोरखौहाय भाइरेल खालामना लानाया दिनै ससियेल मिडियायाव बारानिख्रुइ बारासो जालांनो हमबाय। नङा होमब्ला लोगोफोर? थ' बेखौ लानानै दिनै कनजितानि फिसायखौ दिनैनि दिनाव गारनानै थांमारबाय नामा, बा न'खरनिफ्राय बिथाङा फाथैलाय बिसिबाय नामा, बेफोरबायदि बाथ्राखौ गोबां मानसियाबो दिनैनि दिनाव सोंखारिनायखौ नुनो मोन्दों बा सोमजिनायखौ नोंथांमोनाबो नुगासिनो दङ। नङा होमब्ला लोगोफोर? थ' जियानो जा, दिनै नोंथांमोननि सेराव कनजिता बर'आहाय थारैनो न'खरखौ गारमारबाय नामा, मा फिसायखौ गारमारबाय नामा, बेबायदि बाथ्राखौ गावनो गावनि खुगाजोंहाय फोरमायनानै लादों। थ' जियानो जा, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लानो बुजि मोनगोन थारैनो बिथाङा मा जामारखो आरोना लोगोफोर। खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आङो नैबे फंनैसो खोथाखौ बुंथिनानै होनो होननानै नुजाफैनाय जाबाय। नोंथांमोनहा गोबां मानसियानो भिडिअ खालामदों आंनि सायाव, आंनि न'खरनि सायाव, आंनि फेमिलिनि सायाव। गोबां समनिफ्रायनो बुजाबोबाय, दोखो दोखो खालामबोजाबाय ससियेल मिडियायाव, सिगांनि समनिफ्रायनो नुबोबाय थाबाय। नाथाय कनजिताया दिनैसिमबो फिसायखौ गारनो हायाखै होननानै आंखौ गोबां मानसिफोरा भिडिअ बानायदों। दिनैबो बे जोबथा हौवाजों फानजाबाय। दिनै फाननो थाखाय जेबोआनो गैला, गासैखौबो फानजोबखाबाय आरोना। दिनै मा होनबावनो, थेवबाबो बे हौवाखौ गारनो हायाखै। बेयो बिनि नाटकसो होननानै गोबां रायजो राजाफोरा आंनि सायाव भिडिअ खालामदों आरोना। नोंसोरनि साननानै नाय, गंसे समायना न'खर, बेवहाय सासे बिसि आरो सासे फिसाय, सानै फिसा, गोबाव समनिफ्रायनो संसार जाबोदों। नाथाय बे न'खरखौ सिफायनो होननानै आं माब्लाबाबो सानामोन, नाथाय दिनै बियो गासैखौबो सिलिंखार खालामजोब्बाय। बिसिखौ थांनानै थानो थाखाय बियो गासैखौबो आं बे हौवाजों रायजो जानो हानाय नंला। दिनैसिम बियो आंखौ दोगो दोगो खालामनानै ससियेल मिडियायाव फाननानै बियो आंखौ दिनैसिमबो सान्थि थानो होआखै। ओरैबादि फेसबुकआव, ससियेल मिडियायाव आंखौ गाज्रि बुंगासिनो, हगारगासिनो। आङो सानदोंमोन फिसा सासे गारबोनाय हिसाबै आं बेखौ केस होला, आङो सिरि थाथोंसै, गावनि गाव थाथोंसै, आं गारनोसै होननानै। नाथाय बे माब्लाबाबो सिरि थानाय नङा। आं बेखौ केस होनाय जासिगोन। आं बेजों माब्लाबाबो संसार जानो हानाय नंला। नोंथांमोना आंखौ बे हौवाजों थांफिननाय नुयोब्ला, संसार जाफिननाय नुयोब्ला आंखौ फैनानै साजा होनो हागोन। हिनजाव माहारिखौ फानग्रा जुनाद आखुनि मोसौ, बेबायदि हौवाखौ आं माब्लाबाबो निमाहा होनो हानाय नंला। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय कनजिता बर'आहाय न'खरनिफ्राय मा जानानै खारबोदोंमोन आरो मानि थाखाय दिनै बियो न'खरखौहाय गारबोनो गोनां जाखो, आरो मानि थाखाय न'खरनिफ्राय फारसे आलादा थानो गोनां बायद' जादों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा, भिडिअआ जोबाखै लोगोफोर, ससे दंख'। आरो नोंथांमोना बिथांमोननि बेफोरबायदि जाथायखौथ' नुबाय, नङा होमब्ला लोगोफोर? थ' बेखौनो लानानै दिनै कनजितानि फिसाय थग्रनखौहाय नैबे सासे ब्रादारा मा थांखि लानानै बिथांनि फारसे खेंफोरथि होदों, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला नायलांदो भिडिअखौहाय। नों नामावल' फिसाय दै, नों नामावल' फिसाय। खनजिता फिसाय थग्रोन ना मा होनो, गावनि हिनजावनि
मान सन्मान फाननानै जाग्रा गावनि हिनजावनि देहा सोलेरखौ फाननानै जाग्रासो नों गुन्दासो नोङो सासे लाजिनो सोलोंब्रा सासे सानै गथ'नि बिमा बिफा जाबाय नोंसोरहा जाथि खुरमा बाय बाहागि गामि दङ समाज दङ न'खर दङ बेफोरनि फारसेथ' सान गोरोन्थिखौ मावा नङा सिगाङाव मावबाय रायजोफोरा सिद्धान्त लानानै निमाहाबो होबाय पाब्लिकफोराबो अनसायफिनबाय दा बे फिरसे बे गोरोन्थिखौनो नोंसोरो मावबावबायब्ला नोंसोरखौ मा खालामनांगौ बिनि मेन दायनिगिरिया थग्रोन नामा बे गदला बुजाबखौहाय माथो मोखां नायनानै थाखोब्रा गामिनि मानसिफ्रालाय हिनजाव फाननानै जाग्रा मानसिखौलाय साला गुन्दा नों गोजानाव थानाय समाव नोंनि हिनजावनि माखासे बुस्थुफोरखौ नों बिहरबाय जेन'बा नोंखौ फोथायनानै नोंनि हिनजावा हरबाय बे नङा दे नों बेखौ बिनि मान सन्मानखौ बिनि बाय बाहागि जाथि खुरमानि मान सन्मानखौ फाननानै जानांगौ नोंनाव सोर राइट सोखो बोरमा खिबो नों जानो हागौ बिनि फिसाय नों नामावल' फिसाय दै नों नामावल' फिसाय खिन्थु नों बिनि मान सन्मानखौ जागासिनो दं नों सासे गुन्दा नों सासे अगियान नों सासे बैमान मादार सुद जोङोलै आङो बेफोरबायदि लेथ्रा मानसिफोरखौ नुयोब्ला सासे मानसिया सासे मानसिखौ फोथायनानैसो जेराव फोथायलायनानैसो नोंसोर बेफोर माबाखौ माबादोंमोन नाथाय दिनै नोङो मा पाब्लिश खालामना होनांगौ बैमान गरला बुजाब माथो मोखां नायनानै थाखोब्रा गामिनि मानसिफ्रालाय हिनजावखौल' दाय होबा जानाय नङाथ' बिनि मेन दायनिगिरि लिडिं होनोब्ला बे गदला बुजाब थग्रोन ना थग्रा नांगौआवनो जोना होनांगौ बेखौ गुन्दाखौहाय हिनजावनि मान सन्मान जाग्रा हिनजाव फाननानै जाग्रा बे साला होना हो रायजोफ्रा माथो मोखां नायखो गावबुरा गामिनि मानसिफ्रालाय हिनजावखौल' नोजोर होबाय नामा नोंसोरो फाथैलाय बिसि बेफोरबायदि हौवाजों थास्लायस्लाय सासे भिखारिजों रायजो जानाया साबसिन गुन्दा साला तो बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय बिथांमोननि जाथाया माबायदि जादोंमोन आरोना लोगोफोर दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर खनसे नङा खननै खनथाम खनब्रै बेफोरबायदि जाथाया बिथांमोना दिनै ससियेल मिडियानि दारै गोबां बानसावलांबाय गोबां जोंनि बर' माहारिजों लोगोसे हौवा माहारि हिन्जाव माहारि बेफोरबायदिखौ बिथांमोनाहाय नेग्लेक्ट खालामनाय बायदि जाबाय आरोना लोगोफोर संसार जानायनि नेमखान्थिखौ बिथांमोना दिनै बुजिसियासै आरोना लोगोफोर बुजिनानैब्लाबो बिथांमोना दिनै बुजियाखै होननाय बायदि जालांबाय आरोना लोगोफोर मा जाबावगोन माने बिथांमोननि थाखायनो जोंफोरबो साफा सानै सुबुंफोराबो माने गाज्रि लामायावहाय आगान सुरदो बर' मानसि होननानै गुबुनजों सोंखारिनाया जोंनि थाखाय साबजाथाव नङा आरोना लोगोफोर थ' जियानो जा बेनिख्रुइ बांसिनखौ नोंथांमोना बुंनो हानाय साननो हानाय गोहो गोरा दङ आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ जेन फोलावबावलासै आरोना लोगोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरो बे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं बयनिबो सेराव निमाहा बिबाय बेखौ आरो नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला साफ्रोमबो जाहाथे जोंनि बर' सुबुंफोरा जाहाथे बेफोरबायदि जायाथों होननानै नोंथांमोना सानदोंब्ला आंनि बे भिडिअखौ शेयार खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर थ' जोबथारनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांनियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय